Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दायना साजायनानै बुग्लिनाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम सुबुंखौ सनितपुर पुलिसा हमबाय। साथाम हमजानाय सुबुंखौ प्रदीप खाख्लारि, सुनील दैमारी आरो महेश्वर होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय साथामबो सनितपुर जिल्ला औजली गामिनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि औजली राङागुरा गामिनि थागिबि 60 बोसोर बैसोनि चक्रधर स्वर्गियारिखौ दायना साजायनानै जायगानि माखासे सुबुंफोरा बुग्लिनानै जोखोम खालामो। गाग्लोबजाग्रा चक्रधर स्वर्गियारिया गासै सा 20 गाग्लोबग्रा सुबुंफोरनि गेजेराव गुबै दायनिगिरि महरै प्रदीप खाख्लारि आरो महेश्वरनि मुंखौ लायो। मिडियानि गेजेरजों गाग्लोबजाग्रा सुबुङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय शुक्रबार मोनाबिलि समाव मटर साइकेलजों सा 600 सुबुंफोरा न'आव फैनानै फुटाराव गावखौ लिंनानै लाङो। मानो आंखौ लांनो नागिरदों होनना चक्रधरा सोंनायाव बाइकजों फैनाय सुबुंफोरा जायगायाव मोनहैब्ला मिथिगोन होनना बुङो। बिनि उनाव बिथाङा थांफानो राजि जायो। जायगायाव मोनहैनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा चक्रधरखौ दायना होनना सिमान लानो होयो। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सुनील दैमारीनि बिहामजोनि लोमजानायाव चक्रधर स्वर्गियारिनि आखाइ थानायनि सन्देह खालामनानै बुग्लियो होनना जायगानि माखासे सुबुंफोरनि बुग्लिनायाव चक्रधर स्वर्गियारिया थाल गैलायै जायो। बेबादि समावनो जायगानि माखासे सुबुंफोरा बिसोरनि आखाइनिफ्राय चक्रधरखौ रैखा खालामो। हादरनाङै फिन कभिड-19नि गोसारनाया सानफा एफा बांनो हमगासिनो। जों बयबो कभिड-19निफ्राय रैखा मोननो थाखाय खुगायाव मास्क गानो। बेबायदिनो बाजाराव गोबां रोखोमनि मास्क मोननाय जायो। सोरबाया जिनि मास्क बानायनानै फाननायबो नुनो मोनो, जायखौ जों मोजाङै मिथिया हसिया बायनानै गानो। नाथाय बैफोर जिनि बानायनाय मास्कआ खामानियाव होआ होनना US नि सावस्रि एक्सपार्टआ बुंदों। गाबोन 24 जानुवारि खालार खालि मानगोनां मनेश्वर दैमारीनि गोथार जुलि। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय महरीपारा पुख्रिपार गामिनि रबिराम दैमारी आरो इन्द्रि दैमारीनि फिसाज्ला मानगोनां मनेश्वर दैमारी आरो तामुलपुर मोदाय गामिनि सम्पा बर'नि गाबोन गोथार जुलि। गाबोननि बे गोथार जुलियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लागोन। मख'नो गोनांदि मानगोनां मनेश्वर दैमारी बिथाङा गोलाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों। बिथाङा हारिनि मोनफ्रोमबो सोमावसारनाय हाबाफारिफोराव बाहागो लानानै बेसेन गोसा बिहोमा होबोदों। गाबोन फुंनि 9 रिंगायाव क'क्राझारनि खार गामियाव थानाय मनेश्वर दैमारीनि गोदान थाग्रा खुलियाव बे गोथार जुलिया जागोन। बारग' NDPनि गायसनगिरि आफादगिरि थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि मानगोनां रन्जन दैमारीनि उदां जानायखौ जों बयबो लुबैयो। थांनाय बोसोर 2021 मायथाइनि 9 डिसेम्बर खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारीनि सायाव बिजिरनो गोनांमोन। नाथाय फावसायनानै सोलिफु बोसोर थामहिनबा 2022 मायथाइनि 17 जानुवारि खालि लानाय जायो। नाथाय दिनै 17 खालारा बारलांनायनि उनावबो रन्जन दैमारीनि सायाव गोजौ बिजिरसालिया बिजिरनाय खौरांखौ मोनाखैसै। मिथिनो मोननाय बादिब्ला गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारीनि सायाव सोलिफु दाननि जोबथा सप्तायाव बिजिरनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। कार्बि आंलं जिल्लायाव आसाम पुलिसा आयेन बेरेखा गोबां हाथियारफोरखौ बोखांदों। बे हाथियारफोरखौ दिप्पु लुमदिं लामानि खाथियाव थानाय बटानिकेल गार्डेननि उनफारसे थानाय हाग्रामानिफ्राय फबना दोननाय थासारियाव मोननाय जायो। बे जायगानिफ्राय आयेन बेरेखा हाथियार जेरै AK सिरिज पिस्तल, हेन्ड ग्रेनेड्स आरो AK-47 मेगजिनफोरखौ बोखांनो हायो। बैफोर हाथियारफोरखौ कार्बि डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट सुंद'बै KDLF नि होनना सन्देह खालामनाय जादों। बे खौरांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों शेयार खालामनानै आसाम पुलिसखौ बाख्नायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।